लोगोफोर खुलुमबाय जोङो दिनै मोदैबारि एमइ स्कुल आरो हाई स्कुलनि फरायसाफोरखौ लानानै रौता बड'लेण्ड फोथारसिम फैगासिनो दङ। जों दायो रौता सारियालियाव सफैबाय। स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनै फैदों 55 एनुअल कनफारेन्स दुलाराय बर' फरायसा आफादनि बेवहाय जोङो फरायसाफोरखौ लानानै दिनै फैगासिनो दङ। बेलाय जोंनि फरायसाफ्रा प्राय 60 प्लास स्टुडेन्ट दङ। नोंथांमोना नुनो मोनदों बेलाय फुरा गोलाव नुहुरगौआ। थ' बेलाय जों मेन माने हाबनोसै आरो लामा मोनबाय। दा बे गेट रौता सारियालिनि जिङाव बेखौ होना होनदो बे गेटखौ। आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा बेलाय फैगासिनो फारि फैगासिनो दङ, थांगासिनो दङ। जोंबो नायलांबाय था। बरिया जोंनिया मोदैबारिनि फरायसाफोरखौ बिथाङा मेनेज खालामना लाना फैदो। बिथाङानो जाहैबाय अभिजित बर', सोलोंथाइनि हाथारि। बारि आर्जेन फैदों। जोंनि स्टुडेन्टफ्रा गेट मोनफैबाय नै बेलाय फैगासिनो दङ जोंनि स्टुडेन्टफ्रा। नोंथांमोना नायना ला फुरा फैगासिनो दङ। ओमफ्राय दायो मेन गेटआवहाय मोनसे सावगारि लानोसै आरो गासै स्टुडेन्टफोरजोंबो। ओमफ्राय हायोबा सावगारिखौबो देखायनो नाजागोन, देखायनो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। मेन गेटआव दासो हाबदोंथ' जोङो सिन्था खालामनाङा। थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अभिजित बेसिखौ माबा खाम, फट' उठैनायनि माबा बेबस्था खाम। हिन्जावफ्रा फैयासै हन मेन पेन्डेलाव हाबबाय नै फरायसाफोरखौ लाना फैगासिनो दङ। फरायसाफोरा बास एन्ट्रि जाबाय भितराव। मेन पेन्डेला बै नुहुरनाया। ओमफ्राय बेवहाय दायो प्रग्राम जागासिनो दङ, मोसानाय बायदि आरि। दा थांगासिनो दङ जोङो। एक्जिबिशनाव थांग्रा बिराद दं। मानसिफोरा मेन पेन्डेलाव थायाखै थारमाने सब एक्जिबिशन पुरा नै एक्जिबिशन लामाया पुरा भर्ति। राजा मा खबर? खानाया माबा जोब्बाय, मेराय जोब्बाय आंनिया। फैगोन बोथोरा आरो नोंजों आंजों जुलि जागोन गोथै आखरा। वाह राजाया गोथै आखराव जाबा जागोन नों। उवा मोसागौमोन आं रावबो नुहुराबा। मोसागौमोन। दाबो मोसा नुवाबाबो मोसादो, नुबाबो मोसादो।